आं स्माinaoBasumatari गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 29 जुन दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों आसाम लाइभ 24 नि खौरांगिरि एबा बिटिसि बिउर' चिफ कनक चन्द्र बर' बिथांखौ अल इन्डिया रिपर्टार एस'सिएशन AIRA आ रिपर्टार एवार्ड 2026 मायथाइनि थाखाय सायख'दों। फैगौ 30 जुनाव गुवाहाटीआव बे बान्थाखौ गथायगोन। गोबां अखा हानानै हा खुरखानायनि जाउनाव धेमाजि सिमेन्ट दैमानि रेल लामा दालाङा बायस'बाय। दालाङा बायनायनि जाउनाव ट्रेन खारनाया बन्द जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बायस'नाय दालांनि सायाव साब्रै हौवासाफोर गाखोनानै दङमोन। दालांनि सायाव गाखोनानै थानाय साब्रै हौवासाफोरा दैयाव गोग्लैलाङो। बेनि उनाव सानै हौवासाखौ बोखांनो हादों आरो सानैखौ बोखांनो हानाय जायाखै होनना खौरां मोननाय जादों। चिरां जिल्लानि रुनिखातायाव फेग्रा मुवा बाहायग्रा आरो लोब्बा गोनां सुबुंफोरखौ हमदों। मैया रुनिखाता दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु, रुनिखाता ओनसोलनि लाइमोनफोर आरो रुनिखाता पुलिस थानानि जथाय लोगो नांना ओनसोलाव समाजारि बेरेखा हाबा मावनायनि दायाव गासै 8 सुबुंफोरखौ हमनो हादों। खौरां मोननाय बायदिब्ला बे हमजानाय सुबुंफोरा गोबां साननिफ्रायनो रुनिखाता आरो बेनि खाथि खाला ओनसोलफोराव निसा जाति मुवा फाननाय, बाहायनाय आरो गुबुन गुबुन समाजारि बेरेखा हाबाफारिफोराव आन्टि ससियेल एक्टिभिटिस गोजामना दङमोन। ओनसोलाव बेफोरबायदि गाज्रि हाबाफारिया बांबाय थानायनि थाखाय लाइमोन गथ' गथाय आरो फरायसाफोरनि सायाव जोबोर गाज्रि गोहोम गोग्लैदोंमोन। रायजो राजा आरो फरायसाफोरनि मोजां आरो समाजखौ साफा लाखिनो थाखाय रुनिखाता दालाइसा एबसुनि दैदेनगिरिफोरा पुलिस प्रशासनजों खौसेयै बे गोख्रों हाबाफारिखौ आखायाव लायो आरो एबसुनि दैदेनगिरिफोरा मिथिहोदों दि ओनसोलाव गाज्रि हाबा मावग्राफोरखौ जेब्लायबो होबथागोन आरो मोनसे मोजां समाज दानो थाखाय पुलिसजों जथायै हाबा मावलांगोन होननानै। मोनसे गोख्रों थांखि पुरबि बसुमतारीनि फिसायनि गामिनि न'निफ्राय गावनि जोनोम गामियाव थांफिननायनि थांखि लादों पुरबि बसुमतारीया। फिसाया लिरना होनाय न'बथिखौ फानना चिरां जिल्लानि गावनि बिमा बिफानि गामियाव थाहैनो सानदों पुरबि बसुमतारीया। दुखुनां खौरां साख्रि मावग्रा फिसाय थासेयावबो सानै फिसाज्लाखौ लाना हालाय हाफाय जानांदों पुरबि बसुमतारीया। बे जाथाया जादों उदालगुरि जिल्ला सिङाव थानाय 1 नं उत्तर डिमाकुसियाव। खौरां मोननाय बायदिब्ला 1 नं उत्तर डिमाकुसिनि साख्रि आवला ललित बर'जों पुरबि बसुमतारीया हाबा जाफैदोंमोन। नाथाय संसार जानायनि ससेयावनो अम्बासि हरा साग्लोबबाय पुरबि बसुमतारीनि जिउआव। फिसा सानैखौ लाना दुखु सहायनांना गावनि हा न'बथि फानना चिरां जिल्लासिम थांफिननो थिरांथा लादों दुखुथिया पुरबि बसुमतारीया। सोरबाफोर डिमाकुसियाव हा आरो न'जों नांगौ जादोंब्ला जानबुं अनजिमा 9365942405 बे जानबुं नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। लङा दैसानि लोमस्रावनाय ओनसोलफोराव सुलाद लाहैदों कक्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्ती बिथाङा। कक्राझार जिल्लानि दतमा सार्कोलनि बेंखनाव थानाय लङा दैसानि लोमस्रावनाय ओनसोलाव नावद्रा बिल, आलायजारा आरो उत्तर रामफर बिल ओनसोलाव दावबायनानै दै देरनाय थासारिखौ सुलाद लाहैदों। गुवाहाटी नोगोरमानि जालुकबारि पुलिस बिफाना स्रोदै मोननाय सुलुंखौ बिथा खालामनानै प्रागज्यतिष नोगोराव थानाय मिलेनियाम गार्डेननि मोनसे फ्लेटआव सेबनानै नंखाय रां बानायग्रा हान्जाखौ हमनो हादों। सेबनाय समाव पुलिसआ 500 बिलाइनि 3.86 लाख नंखाय नकलि रांखौ मोननो हादों। पुलिस बिफाननिफ्राय नंखाय रां बानायनायाव बाहायनाय गंथाम प्रिन्टार, गंसे पेपार काटार, मोन 41 खालिनि कन्टेनार नंखाय रां बिलाइ बानायनो बाहायनाय पेपारनि बान्डोल, गंब्रै गारि, गंबा मबाइल फन आरो गंसे लेपटपखौ मोननो हादों। किडनेप खालामग्रा 3 सुबुंखौ पुलिसआ हमदों। दिसपुर पुलिस बिफाना सासे सुबुंखौ किडनेप खालामग्रा 3 सुबुंखौ 8 घन्टानि गेजेरावनो हमनो हादों। सिलचरनि 45 बोसोर बैसोनि सासे सुबुंखौ गुवाहाटी नोगोरमानि बेलतला वायरलेस ओनसोलनिफ्राय लांखारनानै हगारनानै होनायनि मुङाव 6 लाख रां दाबि खालामदोंमोन। पुलिसनि हान्जाया किडनेप खालामजानाय सुबुंखौ मोजाङै मोनफिननायजों लोगोसे दायनिगिरि 3 सुबुंखौ डिमा हासाव पुलिसनि मददआव
हमनो हादों। किडनेप खालामग्रा हमजानायफोरा जादों श्रीभूमिनि सदरनि सानै सुबुं 37 बोसोर बैसोनि आब्दुल गफर, 39 बोसोर बैसोनि साहाब उदेन आरो बायहाटा सारियालिनि 36 बोसोर बैसोनि बिकास टेका। किडनेप खालामनाय समाव बाहायनाय रेजिस्टार नाम्बार प्लेट गैयै स्करपिय' गारिखौबो पुलिसआ जब्द खालामदों।